खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 सेप्तेम्बर 2023 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ न'खराव गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन जेरावबो दिनै जाफुंसारनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसननो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन सोरनि बोलो बा अननायखौ मोननोबो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ समाजाव दिनै मान हानि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुनजों गोरोबनो गोब्राब जागोन सोरजोंबा दिनै रायखोमा जानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ गोबां बिथिङावनो गोनो गोथो जागोन गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव मान बांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव अननानै फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर मोजां खौरां मोननोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन
रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव मान बांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमाजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो नाजायोब्लाबो मावफुंनो गोब्राब जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन नाथाय लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान बांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजावबो बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ हरखाबै माबा मोनसे मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननायबो फैगोन गियाननि आंखाल जानायबो नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां खहाबो जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननोबो हागौ देहाया मोजाङै थागोन
सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। नखराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। नखराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ आरो सिगांनि जेंनाखौ सुस्रांनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव दिनै जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। रांखावरियाव मोजां। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।